लोगोफोर आरोबाव नै गोदान ट्रेक्टर फिसा होनो मा मिनि ट्रेक्टर होनो मा जायखिजाया नामखौ मिथिला लागावलायबाय आं सिगां गंनै देखायग्रोखाबाय गंनैनि गेजेराव नैबे साबसिन आरो महराबो साबसिन ओमफ्राय बोलोआ माबायदि मिथिया दा टेस्ट खालामनो नागिरदों दा नोंथांमोना सोरबा बुजिदो बाहायखाबायला खोन्थादोलाय जों एसे नायनायनि आरोना जायखिजाया दिनैसो सफैनाय हिसाबै नायनायनि सिगांफोर आङो 46,000नि गंसे बेनिफ्राय 22,000नि गंसे देखायखाबाय ओमफ्राय बेयाव गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट हरदों सोरबाया बिराद मोजां होनदों आरो सोरबाया गाज्रि आरो सोरबा हालौ जायो सोरबा हालौ जाया आरो सोरबाया हाब्रु जायो आरो माखासे हाब्रु जायानानै जायफ्रा बाहायदों एक्सपिरियेन्स गोनांफ्रा खोन्थादों दायो नैबेखौ सोरबा जुदि बाहायखाबायब्ला खोन्थादो जों दिनै ट्राइ खालामनायनि आरोना 6 मान्थ थाङो बेबायदि बुंदों आरोना लोगोफ्रा बिदिनो बाहायदों ओमफ्राय जि एसे दोनबाय एसेखौ नैबावहाय माने बेयाव सोनायनि खार'ना दास हाद्रि एरिया सिटामा थानायनि थाखायहाय बेयाव सोनांगौ होननानै बुंनाय जादों सोबाय अलप केमर गैया स्टे स्ल' मोसनाव 2040 बेनो साबसिन एटेचमेन्टफोर दङ जेरै रिफार टिफार एरि ओमफ्राय इलेक्ट्रिक खालामनो माबा खालामनो हायो आरो थारमाने जों बेखौ खालामनो हायाखै माने बेबायदि गंसे आंनि सिगां भिडिअ आपल'ड होदोंमोन बेयाव आं नुदों बिथाङा माने बेजोंनो दै बोग्राबो खालामो बेनिफ्राय इलेक्ट्रिक खालामदों बेनिफ्राय माइ रोगादों आरोखि बेजोंनो जेरै नुनायाव समायना एरै बोलो एरै गोहो एरै खामानिलाय रायजोफोर खिन्थु डेन्जार खामानियाव आङो गंथामसो नोंथांमोननो शेयार खालामबाय अब्ला बिनिख्रुइ साबसिन नैबे जागोन आरोना बेखौ साबसिन बेनिफ्राय बोलोआबो गंसेनो एखेयानो अब्लाबो एसे नायनायफ्रावहाय साबसिन बायदि नुदों जायखिजाया लोगोफोर बेनोसै आं दिनै भिडिअ दिन्थिगोना बेनो बे जाहैबाय गियार ओमफ्रायो नैबे जाहैबाय माने क्लास बियो क्लास बे क्लास नैबे अफ अन सुइच नैबे लाइटनि ओमफ्राय नैबेखौ जुदि ओरै बोयोब्ला मा जायोमोनथाय बावलायलांबायसो जायखिजाया नैबे शक आरोखि ना बेखौ ओरै बोनांगौ बेनिफ्राय बेखौ हमोला बेक जागोन आरोखि बियो बेक जागोन बेबायदिनो लाबोयो नैबे शकखौ एसे माबादो बेनिफ्राय नैबेजों बोदो आरो जोबोद इजि बाहायनो थाखाय बिराद इजि गोरा नङा बेनिफ्राय बेवहाय 2 लिटारसो नैबे इन्जिन अइल सोनांगौ नैबेहाय बेनिफ्राय एसे थाव सोनानै टेस्टिं नायनाय बेजोंनो माने एवनाय जायाखिसै ओमफ्राय मबिल सोनांगौ मबिला नैबो सोनांगौ नी मबिल सोदो बास आरामसे माने जाबाय आरो दा नांगोलखौ महा सोनो गोबां मानसिया सोंनो हागौ है नांगोलखौ बोरै सोयो नैबे साखाखौहाय बख'नांगौ बेनिफ्राय नैबेहाय जि नांगोल दङ बेखौ सोनांगौ नैबे खेवनो बिराद इजि बेखौ ओरै बोग्लांब्लानो बे गयो बेनिफ्राय बिदिनो नांगोल सोनानै माने एवनांगौ आरोखि बिनिफ्राय नैबेखौ जि गोसोम नुदों बेखौ नोंनि हिसाब बायदि नोङो बेसे गोथौ दाबायगोन थारमाने बेखौहाय ओरै गाहायाव बेसेबां लाबोगोन बे साज्रां खागोन बेनिफ्राय गोथौ खागोन बेनिफ्राय बेसेबां आरो गोजौ होगोन एसेबां माने सांग्रां खागोन आरोखि बिदि ना खानाया खम जागोन दा बेबायदिनो अब्ला मा लोगोफोर नायनायसै नामा नैबे जाबाय हेन्डेल एडजास्ट माने बेखौ लानानैहाय हेन्डेल एडजास्ट खालामनो हागोन जेन'बा गोजौ नांगौ गाहाय नांगौ आं देखायनायनि नै बेखौ ओरै खालामोब्ला नै जौबाय नै जौबाय बेनिफ्राय ओरै खालामोब्ला बे एखेयानो थाबाय आरो बे स्टाइलाव आरोखि ना दा आं मा खालामबावनो मा होनबावनो लोगोफोर नोंथांमोननो शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा सोरबाफोर लानो गोसोब्ला बायदो जेरै मैगं गायनाय आबाद मावनाय बेबायदिनो लोगोफोर बेनो आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामनो लुगैनाया शेयार खालामनाया बेनो माने आं सिगांफोर गोबां बेबायदि मिनि ट्रेक्टरनि सोमोन्दै भिडिअ लाबोदोंमोन आरो गोबां मानसिया आंनाव सोंहर थादोंमोन आरो बे माबायदि खामानि होयोना होआ गोबां सोंदोंमोन आरो साबसिन दङब्ला आङो खोन्थाहर बेबायदि गोबां मानसिया कमेन्टआव बुंहरबाय थादों आरो गोबां मानसियानो सोंदों बेबायदिखौ महा मोनो आरो बेसेबां दामाव मोनो सोंनायखाय आं नोंथांमोन आरोबाव आं सिगां जि देखायबाय बेनिफ्राय लेटेस्टसिन साबसिन नै जोबोद मोजां माने सिगांफोरनिख्रुइ साबसिन आरो आंबो बायगोन गोसो जायोबा एसे फैसा खम जादों बायगोन आरो आंबो बायनायनि जायखिजाया स्टिल ब्रेन्डनिफ्राय बेखौ बानायनाय जादों बिराद मोजां हेभि आं बिराद मोजां मोनबाय जायखिजाया माने आं नांगोलखौ सोथ'ला अब्लाबो आं एसे सिम्पोल स्टार्टनानै नोंथांमोननो देखायनो आरोना नोंथांमोना नायदो नङाब्ला होननो हागौना माबोरै स्टार्ट खालामना देखायाखिसै माबोरै जाखो होननो हागौ आरो स्टार्ट खालामनानै नोंथांमोननो देखायनो
सिंखौ देखायबाय दायो बेक बेनोसै लोगोफोर आङो उनावहाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला कमेन्टआव बुंहरोब्ला आङो नांगोल सोनानै आं हा गोरा आरो गुरैयाव एवनानै नोंथांमोननो देखायगोन दिनै आङो जि फिटिं खालामनाय बेनिफ्राय गोदानमोनथ' एसे गोलोमफ्रुलायबाय माने स्टार्ट होनायाव एसे खस्थ' मोनदों खिन्थु आं बुंदोंमोन ना इजि खिन्थु माने एसे मेंगुलायबाय आरो ना माने एसे गोदान समाव एक्सारसाइस जायो आरोखि जायखिजाया माने जों माखौ सुइचखौ अफ खालामखौ अन खालामफ्राङो बेबायदि स्टाइल जादों जायखिजाया माने जाबाय जोबोद मोजां आङो जि नोंथांमोननि सेयार खालामदोंमोन गोबां मानसि सोंहरदोंमोन बेयो माबायदि जोंनि आबाद मावग्राफोरनि थाखाय सुबिदा नंगौ नङा सोंदोंमोन बयनिख्रुइ साबसिन बेटार नैबे आरो बेनिफ्राय दाम गोसा दङ आरो ना आङो ओरै 1 लाख गाहामनि 90,000 खोथाखौ बुङाखै नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिबावनो आबुङै मिथिनो लुबैदोंब्ला आङो नांगोल सुनानै हा गोरा आरो गुरै मोननायावबो एवनानै नोंथांमोन सेयार खालामगोन लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना दाबावबाय